थैसोबग्रा गावखौनो बर' लिडार होननानै बुंग्रा लिडारफोर दङ। बे लिडारफोरा दिनै बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों राजखान्थिनि महर होनानै हाग्रायाव थांनायनि फुज्लायगासिनो दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि सरकारा हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ गावथारदों होननानै बिथाङा बुंदों। जों अफिसियेलि बिथांनि सायाव जोङो मा होनगोन केस होगोन बेखौ जोङो थिरांथा लागासिनो दङ सिङाव। आरो बिथाङा दे सासे काराप्टेड लिडारमोन बेखौ उपेन एबसुनि समनिफ्रायनो जोङो मिथिबोखादों। हाग्रामाया दे गावनि बिहावनि नामाव 150 बिगा फरेस्ट रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों। दावराव देख्रेबा बिनि सायाव मानो बुङाखै? आरो दावराव देख्रेब बायदि सासे गोसो देख्रेबख्रेब गोसोनि मानसिया देरहासारा दे 13टा साहा बागान बानायदों हाग्राखौ धंस' खालामनानै, बेनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै? जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय मोनसे गोदानै फोसावजानाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ आबुं महर होनायनि मैया नटिस होदों सार। नोंथाङा सासे बे बिफाननिनो इएम महरै दाय दङ। मा फोरमायगोन सार? मा गोजोननाय फोरमायगोन? मैयानि साना 6 मार्च 2025 मायथाइया जोंनि बर'लेण्ड हालामनि थाखाय जारिमिनारि मोनसे सान जानानै थाबाय। मानोना बे सानाव जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा नाजाथाबनानै सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ जोङो दिनै गायसननो हाबाय आरो बियो अफिसियेलि नटिफिकेसन जाबाय। बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा। बिथां मानब गेदेर प्रमद बर'नि दैदेननायावनो जोंनि सरकारा मोननै नेशनेल पार्क बानायनो हाबाय। 2021 मायथाइनि 5 जुन खालि जोङो रायमना नेशनेल पार्कखौ गायसननो हादों आरो दिनै मैयानि अक्ट'आवहाय 2025 मायथाइनि नैबे 6 मार्चआव जोङो सेकेन्ड जोङो नेशनेल पार्कखौ गायसननो हाबाय। गतिके खोब रंजाथावना बाथ्रा बे जोंनि थाखाय आरो बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय बिटिआर बासिनि थाखाय मोनसे बोर जानानै थासिगोन। थांनाय माखासे सिगां नेशनेल पार्क फोसावजाखांनायनि उनावबो जोंनि रायजो राजाफ्रा बेवहाय इलिगेलि मोनसे इनक्रुजमेन्ट खालामदोंमोन। बेखौ लानानै नोंथांमोना रायजो राजाखौ खावलायनायजों फैफिननो खावलायदोंमोन, नाथाय ससियेल मिडियायाव जों नुदों जे एभिक्सन खालामनायनि बाथ्रा बायदि बायदि सोंखारिनायखौ जों नुदों सार। इभिक्सन आरो इजेक्सन बेवहाय मोननै सोदोब दङ। जोङो जाय मानसिफ्रा बिपिएफनि थुनज्लायनायावहाय हाग्रा बंग्रा धंस' खालामनानै दिनै बिटिआरखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों, बेफोरबायदि मानसिफोरनि थुनज्लायनायनि थाखायनो दिनै हाग्राया जोबस्रांलांदों आरो बिथांमोनखौ बुजाया जाय दिनै जोङो लाबोफिननो हागासिनो दङ। मैया जोङो बे नेशनेल पार्कनिफ्राय 28टा न'खरखौ जोङो लाबोनानै गुबुन जायगायाव रिहेबिलिट खालामनायनि थाखाय बेबस्था लाबाय। बिनि सानसे सिगां 40 न'खर, बिनि सानसे सिगां 33 न'खर आरो दिनैबो गोबां न'खरा बेवहाय ओंखारख्लायबोगोन आरो बिथांमोननि राहा लामानि थाखाय हा गैयै मानसिफोरनो हा होनायनि राहा लामाखौ जोङो बानायगासिनो दङ। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों जोंनि माखासे थैसोबग्रा गावखौनो बर' लिडार होननानै बुंग्रा लिडारफोर दङ। बे लिडारफोरा दिनै बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों राजखान्थिनि महर होनानै हाग्रायाव थांनायनि थुज्लायगासिनो दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जोंबो नायगासिनो दङ सोर मा बुंदों मा बुङाखै। फिथाइखौ गावनो गाव मोनगोन। सार, दावराव देख्रेब बिथाङाबो गोबां बाथ्रा बुंदों सार। दावराव देख्रेबा मैया मोनसे मिडियानि गेजेरजों आं दासिमबो थरलि नायजोबाखै, नायगोन आरो बिथांनि जा बुंनाय मोननैसो सोदोबखौ आं खोनादों। जोंनि सरकारा हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ गावथारदों होननानै बिथाङा बुंदों। बिनि थाखाय जोङो बिनि सायाव जोङो सावरायगोन। गाबोन जोङो अफिसियेलि सावरायगोन। अफिसियेलि सावरायनानै अफिसियेलि बिथांनि सायाव जोङो मा होनगोन केस होगोन बेखौ जोङो थिरांथा लागासिनो दङ सिङाव। दावराव देख्रेबखौ बे बाराव जोङो नागारा। जों बहुद बार निमाहा होबाय गावनि सासे गागि बर' दैदेनगिरिमोन होननानै। आरो बिथाङा दे सासे काराप्टेड लिडारमोन बेखौ उपेन एबसुनि समनिफ्रायनो जोङो मिथिबोखादों। मानोना मानब गेदेर बड'फा इउएन ब्रह्मनि समाव बिथाङा रां भान्दारिमोन आबसुनि। बे समाव बिथाङा माबायदि कारापसन खालामाखै बिनि सायावबो जोङो सारिजारि खालामगोन। आरो बिथाङा मैया जे जोंनि सरकारखौ मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ हाग्रानि मानसिफोरखौ गावथारदों होननानै बुंदों, बिनि सायाव जोङो कर्ट केस होनो थाखाय राजि जानानै दङ गभर्नमेन्टनिफ्रायनो। जायखौ खालामगासिनो दङ माबा मोनसे आयेननि राहा लागोन नामा नोंथांमोना? गिबियाव जोङो खावलायगोन
खावलायनानै जाय मानसिफ्रा सरकारनि खावलायनाय लेखा हाग्राखौ नागारनानै फैगोन बिथांमोननो जोङो हा होनाय हा गैजायै मानसिनो हा होनायनि बेबस्था लादों आरो होगासिनोबो दं आरो बेजों लोगोसे जोङो माबाफोर अनसुंथाइ होनो हायो नामा बेखौ जोङो सावरायगासिनो दं आरो होनो हायो नामा नङा होगोन बेसेबां बिबांनि होनो हागोन बेखौ जों फाइनाल खालामनो हायाखै खिन्थु होनाया कनफार्म दा बिथांमोननिफ्राय जोङो एकाउन्ट नाम्बारखौ नागिरगासिनो दङ बिथांमोना एकाउन्ट नाम्बार जमा होनांगोन बे एकाउन्टआव हाबजोबगोन थाखाया जों जेसेबां अनसुंथाइ होनो हायो बेनिफ्राय जायफ्रा फैया बिनि सायाव नेशनेल पार्क जानायनि उनाव काउन्सिला बेवहाय आखाइ थाया बेखौ प्रटेक्सन होनायनि दायित्वआ स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आखायाव थागोन स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फरेस्टनि आयेन बायदि बिथांमोननि सायाव मा एक्सन लानांगौ लागोन आरो बै समाव जोंनि बिटिसि सरकारखौ दुसिनो मोननाय नङा बिथांमोना जोंनो हा होयिनि थाखाय जों बिदि बेबस्था लानो गोनां जादों होननानै बदनाम खालामनो मोननाय नङा बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियाजों आं रेकर्ड हिसाबै बे बाथ्राखौ जनसाधारननि खाथियाव फोरमायथिना होनाय जाबाय सुबुंनिफ्राय मिथिनो मोनदों जे हेंथा दोलोनि सोद्रोमाफ्रा बै जायगायाव थांनानै दा हेंथा दोलोनि मानसिफ्राथ' थुलुंगा होगासिनो दङ आरो दावराव देख्रेबा लाजिदोंना लाजिबाखै गाव सासे बिपिएफनि एडभाइजार बियो हाग्रामाया दे गावनि बिहावनि नामाव 150 बिगा फरेस्ट रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों दावराव देख्रेबा बिनि सायाव मानो बुङाखै प्रमिला रानीया जे गावनि गुबुन सासे मानसिनि नामाव प्रमिला रानीनि नामाव नङा गुबुननि नामाव बेबो जोंनाव रेकर्ड दङ वाइल्ड लाइफ मा होनो चक्रशिला वाइल्ड लाइफखौ ध्वंस खालामनानै साहा बागान बानायदों बेखौ मानो जोंनि दावराव देख्रेब बाबुआ दावराव देख्रेबना दावराव सेख्रेब बियो दिनै माने सन्मान हकारि बेखौ जोङो दिनै मान होनो लुबैयाखै गागि दैदेनगिरि होननानै आरो दावराव देख्रेब बायदि सासे गोसो देख्रेबख्रेब गोसोनि मानसिया देरहासारा जे 13टा साहा बागान बानायदों हाग्राखौ ध्वंस खालामनानै बेनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै लाख लाख बर' फिसाया हा गैजाया खिन्थु लाख लाख बिगा हाखौ दिनै बिपिएफनि लिडारफ्रा डिस्ट्रय खालामनानै साहा बागान राबार बागान बानायदों बेनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै बे बेसेबां माने हारि सिबिसुला दावराव देख्रेब बायदिया बावहायनो मिथिनो हायो गतिके हारिनि थाखाय बिथाङा सासे पापनि थान्दैसो सावनि थान्दै पापनि थान्दै होनोब्ला जों दावराव देख्रेबखौ बुंनांगोन